खास्रि बिस्रि गावनि असे बिफायानो गावनि आंगोनि फिसाज्लाखौ बुथारनाय। आंनि आंगो लोगो नोंथांमोन, दिनै आं नोंथांमोननो माबा मोनसे जाथायनि बागै भिडिअ लाबोनानै फैनो सानाखै। आं नोंथांमोनजों सावरायनो बा रायज्लायलायनोसो फैदों। दिनै गाबोन जों बयबो खोनाबाय आरो नुबाय, गोबां जायगायाव गावनि बिफायानो गावनि बिसाखौ बुथारनाय, गावनि बिसायानो गावनि बिफाखौ बुथारनाय, गावनि बिसायानो गावनि बिसिखौ बुथारनाय, बायदि बायदि जाथायखौ जों समाज बिजोंनि गेजेरजों जोङो खोनाबाय थायो आरो जों नुबायबो थायो। जेब्ला जोङो निउस मिडिया ओरैबायदि जों खोनायो, सासे लंफट बिफाया गावनि आंगोनि फिसाज्लाखौ बुथारबाय। नङाब्ला जों खोनानो मोनो सासे लंफट फिसाज्लाया गावनि आंगो बिफाखौ बुथारबाय। जों बेबायदिखौ जोङो निउस मिडियाफ्राव जायखिजाया निउसाव जों खोनानो मोनो आरो जों खोनायोबो। नाथाय बेनि बागै आं नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैदों। दिनै गाबोन जोंनि गेजेराव बा बे संसाराव बा बुहुमाव दिनै बिफा आरो बिफाजों बुथारलायनाय सिथारलायनाया एकदम कमन, जों बेखौ बुंनो हागौ कमन जाबाय। दा बिफा आरो बिसानि सोमोन्दोआ मा? गोथौयै जुदि सानना नायोब्ला गावनि आंगोनि बिसा एबा नङाब्ला गावनि आंगोनि बिफा, दिनै बिनि गेजेराव बेबायदि बुथारलायनाय सिथारलायनाय मानो जायो? जेब्ला निउसावहाय बुङो लंफट बिफाया गावनि बिसाखौ बुथारबाय, दा बिनि आन्दोआव मा थानो हागौ? बेखौ बिजिरफेरदोंना बिजिरफेराखै? आं बेखौ सानो जोंनि खाथियावबो मैयासो गिदिर मोनसे बेबायदि दुखुनांथाव जाथाया जाबाय। जोंनि ओनसोलाव बा गामियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय रिंखांहोदों। दिनै बेबायदिनो माने जोंनि गेजेराव जाफ्लेबाय थायो। दा बिनि आन्दोआव बुंनांगौ गोबां बाथ्रा थायो। गावनि असे बिफाया एबा गावनि असे फिसाज्लाया बिफानि सायाव बुथारनाय सिथारनाय माबा मोनसे खारन बा रिजन गैयाब्ला बेबायदि जाथाया जाया, बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ। दा जाय जाथाया जानानै थांबाय, दा बेखौ सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला जाय रुंसारि जानानै थांनाय फिसाज्ला, बियो एसे निसा फेनायजों न'खराव जेब्लायबो दावराव डिस्टार्ब, बेबायदिनो जानाय लोंनाय सुख गैयै बिसि फिसाजों बेबायदिनो माने बुहुद डिस्टार्ब खालामबाय थानायखौ गोबां गामिनि मानसिफ्रा मेगनजों नुबोदों आरो खोनादों। आरो बेबायदि सोलिनाया आरो बेबायदि जाथाय जानाया दिनै गाबोननिल' नङा, गोबाव समनिफ्राय बेबायदि जाथाया सोलिबाय थादों आरो जाबाय थायोमोन। नाथाय दानि समाव बेबायदि दुम-दांखाल जानाय सोलिबाय थानाय समाव गावनि आंगो बिमाखौ बुनो हास्थायदोंमोन, नाथाय बेयाव बिफाया फैनानै नारा नाथा जादों। बिफाखौ आरो बुनो नाजानायाव बिफाया मोनसे गन्थं नुनायसै आरो गन्थंखौ खनानै बेखौ बुनायसै आरो जाय बुजादों एबा फिसाला बे जायगायावनो जिउ हगारनायसै। बेबायदि जाथाय जानो थांबाय। नाथाय जों बेखौ सानना नायोब्ला जोंनि समाजाव जोबोर दुखुनांथाव। सासे बिफाजों फिसाज्लाजों बेबायदि जानाय जाथाया जोंनि समाजाव गाज्रि गोहोम खोख्लैनो हागौ। नाथाय आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौसो बुंनो सानदों बा बेखौसो खोन्थानो सानदों। दिनै गाबोन जोंनि गेजेराव बेबायदि बिफाजों फिसाज्लाजों बा बिसिजों बेबायदि बुथारलायनाय सिथारलायनाया गासै जाथि बा गासैयावबो गोसारबाय। जि जाथाय जालांबाय बिनि मेन जाथाया जाहैबाय निसा फेग्लुंनाय, निसा बेसाद बाहायनायनि गेजेरावनो दिनै बेफोरबायदि जानानै थांबाय। जोंनि समाजनि अनगायै गुबुन समाज, गुबुन जायगाफ्रावबो दिनै बेफोरबायदि जाथाया बुथारनाय सिथारलायनाया सोलिगासिनो दङ। नाथाय बेनि मेन गाहाय फुंखा एबा रोदायानो जाबाय निसा। बेबायदि निसा बाहायबाय थानायजों दिनै बेबायदि गाज्रि जाथाया जोंनि गेजेराव जानानै थांबाय। जि मैयानि जानानै थांनाय जि जाथाय, बेबो निसा जानानै गोबां सम बेबायदि दुं-दांखाल न'खराव सहायनो हायै बेबायदि जाबाय थानाय, बिफाखौ बुनाय, बिमाखौ बुनाय, फिसाखौ बुनाय, बेबायदि जाथाया सोलिबाय थायोमोन होननानै बुंदों। नाथाय मैयानि समाव एक्सिडेन्ट, हयथ' जानांगौ बिफायाबो गोसो जानानै बुथारगोन बा बुथारनो होननानै बियो बुआखैमोन। बियो रागाजों बुनायाव नांनानै बियो रुंसारि जाबाय। दा बेबायदिनो जायो लोगो, जि जानो थांनाय जाथाय बिनि सायाव दाय दङ दाय गैया आं बिनि सायाव जेबो बिजिरनो थाङा आरो बुंनोबो थाङा। आंनि बुंनो लानाय बा आंनि नोंथांमोननि गेजेराव सावरायज्लायनाय बा रायज्लायनाया बेसो दि जोंनि गेजेराव बिफाजों बिमाजों बा फिसाज्लाजों बिफाजों सोमोन्दोआ खाथि, बिमा बिफा गैयाला फिसाज्लाया जोनोम जानो माब्रै? आरो गावनि आंगोनि थैनि फिसाज्लाखौ मानो बुथारनो?
गोबां प्रसन जायो। बिमा बिफानि सोमोन्दोआ जोबोद खाथि, जोबोद अनलायनाय, जोबोद मोनसे रहस्य गोनां। नाथाय बे सोमोन्दोखौ सिफायनानै दिनैहाय बुथारनाय सिथारनाय, अनलायनाय गैयै बेबायदि जाथाया जाबाय थाबाय। गासै बिनि रोदाखौ आङो निसा होननानै सानो। स' लोगोफोर दिनैहाय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मा सानदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर।